चाउमिन जानोसै चाउमिन रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ हेलो लोगोफोर थाम्बनेलाव नायनानैथ' मिथिखाबाय भिडिअखौ दुर्गा फुजायाव थांनो नागिरदों जोङो दा एसे वेस्ट कार्बि आंलंनि फिसासा फुजा मोनसे दुर्गा फुजा जायो एसे नायनो थांनि लोगोफोर नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयर खालामनानै होदो गारि मटर गैजा रोङा जेबो थांलायनोसैलाय थाबायनो दुर्गा फुजायाव थांना फैजोब्बाय मोनसिगोन दुर्गा फुजाखौ एसे रावफोरखौ खोनाहांबायानो नायखावदो दुर्गा फुजा सालिया नै पिस्तलफोरखौ लागाव माव फुजा होनदो फुजा मा बुंदों जोंखौबो लागोन नुवाखै नै दुर्गा फुजा दासो दुर्गा फुजा बायदि नांदों फैनानै गरमथार बावनाले नै मा बेयाव माने हराव प्रग्राम जागोन नालाय बेनिखायनो बेयाव जाय मोसायो बेयाव मा लागासिनो दं कमिटिनि अफिस बियो कमिटिनि माने बेयाव दा हराव फांसन जागोन नालाय बेयाव माने जाय मोसायो जाय मोसाया बेयाव माने लाजोबदों साइन बेफोरो माने मोसागोनखौ आरो प्राइसा बेयाव लिरनाय दंखाजोबखायो नायनो हागोन बेयाव लिरनाय दंखाजोबखायो सारा नै दखानाव मा दं मा के আছে नै गारि फुथुलाफोरखौ नाय पिस्तल नै पिस्तल फानग्राफोर बा
पिस्तलफोर AK-47 नि बियो AK-47 नायदो फुजासालिफोरखौ सिख्लाफोरखौ नाय माबायदि जाखुमादों नै आयाव हनै मा जादों माथो बुजियासो आयौ मिसलनो Mama laku, mama. Mama. Asan. सिख्लाफोरनो मा मा नांगौ पिस्तल नांगौ सारा दंजोबखायो कास्टमारफोरनो lo लोगोफोर मा लादों नै बिलुम ओइ मा लाखो मा लाखो दामी बुगाखौ खुलुमनानै फैनोसै बुगाखौ खुलुमहैनि बुगाखौ खुलुमनानै फैनि मोजां बानायनोथ' नै गेटआ
Sosma lani sosma. Dilalai एसे माबायदि नुदों लोगोफोर कमेन्ट जानोसै एसे हटेला हाबबाय हटेलाव माबा जानो नागिरदों चावमिन चावमिन जानोसै चावमिन